हाय लोगोफोर दिनैनि बे गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालायबाय दे लोगोफोर। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिमहाय नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेल नायनानैनो एसेब्लाबो हमना खानांगोन जानांगौ दे लोगोफोर। दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों। स' लोगोफोर नोंथांमोना जायफोरा भिडिअखौ नायनो थाखाय इन्टारेस्ट मोनो स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोनाथ' बे रैखाथि आबुं बर' सावथुननि एपिसड 7 भिडिअखौहाय गोबां मानसिफोरानो नायखाबायानो जानांगौ दे लोगोफोर। स' लोगोफोर जोंहा दायो रैखाथि आबुं बर' सावथुननि एपिसड 8 भिडिअखौबो DESCLAIMER प्रडाक्शन इउटुब चेनेलावहाय रिलिज खालामनानै होबाय दे लोगोफोर। स' बेनिखायनो नोंथांमोना जायफोरा दासिमबो जुदि नायहैयाखै अब्ला नोंथांमोना DESCLAIMER प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै थाबैनो नायनानै लाहैदो दे। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सोर सोर नायखांखो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनाय दाबावदे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर आंबो भिडिअखौ नायनानै जोबोर मोजांखौनो मोनदों दे। लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो फैनो गोनां नेक्स्ट एपिसडखौबो नायबावनो थाखाय माबायदि एक्साइटेड जानानै दं कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदे। आरो लोगोफोर फैनो गोनां नेक्स्ट एपिसडनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होबानो जाबाय दे। एक्चुअली लोगोफोर बिथांमोना भिडिअखौ एसे थाबैनो रिलिज खालामनानै होदों दे। थ' लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना जायफोरा दासिम जुदि नायहैयाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो बे एपिसड 8 बा पार्ट 8 भिडिअखौ नायनानै लाहैबानो जाबाय दे। एक्चुअली लोगोफोर बे भिडिअनि डिसक्रिपशननि गेजेरजोंहायबो आं लिंक होनानै होदों दे। स' नोंथांमोना बे लिंकजोंबो थांनानै भिडिअखौ नायहैनो हागोन दे। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानो मोनदों लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौबो साबस्क्राइब भिडिअखौ लाइक कमेन्ट खालामनानै गालांबानो जाबाय दे। थ' लोगोफोर बिदिब्ला गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअजों लोगो मोनबावगोन। टाटा बाय बाय।